खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुंजा बर'गायारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आङो दिनैहाय फिसालानि रिजाल्ट नायनो ओंखारदों फिसालानि रिजाल्ट होगोन दिनै फिसालाया रल नाम्बार 2 आवमोन दायो 1 फैगोन ना फैया गावलाय होनदों 1 फैगोन 1 फैयोब्ला मा होगोन मामि होनदों बेखौनो नायनोसै मा फैयो बेखायनो आङो दायो थांनो रेडि जाबाय फैदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे स्कुल मोनबाय हेलौ जा मैला जायोना बारजोंनो हेलौ निजरा र रिजाल्टआथ' ओरै फै माबायदि पास जागोन बायदि मोनदों दा मिथिया नोंना रल नाम्बार बेसेबांमोन हा रल नाम्बार 18 गथ'आ लाजिनानै थांबाय क्लास 7 नि रुमाव जिरायनांबाय फिसालाया कलेज फरायदों नामा आब' कलेज फरायदों आंनि फिसाला बियो राजानि लोगो नोंना मा नाम बाबा दे खोन्थाहर र' दे दाख्लेमसै दे आं दायो न'आव सफैबाय रिजाल्ट नायनानै फिसालाया जोंना डाउनसो जादों रल नाम्बार 2 मोन सिगाङाव दायो रल नाम्बार 3 आवसो थांबाय बेखायनो आङो गोसोआ गाज्रि मोननानै खेबबोनाय जायासै नोंथांमोननो बारा खोन्थानाय जायासै आरो गावखौबो फोरोंगिरिफोरनि सिगाङावनो खोमा खेबखादां रागाजों जानो आं बिदि फावसयजानो बादोंमोन हायोब्ला 1 आव थाहैजानो लुबैदोंमोन आरो रल नाम्बार 2 हिसाबै आरो नङाबा रल नाम्बार 2 आवनो थाथोंमोन थेवब्लाबो आं फावसयजानो बादोंमोन आरो गथ'आ दायो बिराद दुस्थ' सोलिदोंना बेखायनो गैया बारा हायासै आरो टिउसनबो होनाय जायाना नोंथांमोना नायनो हागोन बिनि मार्कशिटखौ मेथ्सआवनो गाज्रि जादों नायलांबा आं खोन्थानि नै बिनि मार्कशिटआ मेथ्सआवनो एसे खम जादों मेथामेटिक्सआवनो 70 थांदों टटेल सिगाङाव रल नाम्बार 2 मोननै दायो 3rd आवसो थांबाय नै पजिशन 3rd आव थांबाय Chittagore Heights English School बेनोसै लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगा एसेयावनो दोनथ'नाय जानोसै मानो होनब्ला आङो
बारा गोसोखौबो मोजां मोनखायाखै फिसाज्लाया बिदि एसेब्लाबो खमायनायनि थाखाय थार्ड पजिसनावसो थांबायना, बेखायनो आं बांद्राय गोसोखौ मोजां मोनाखै। दे बिदिब्ला उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।